I'm the best, I'm the happiest, I'm the luckiest, I'm the most handsome. Everything is good to me, and I will never think of committing suicide. This was the expectation of my parents. आं बयनिख्रुइबो साबसिन, आं बयनिख्रुइबो खुसिसिन, आं बयनिख्रुइबो खाफाल गोनांसिन, आं बयनिख्रुइबो समायनासिन। बे बुहुमा आंनि थाखाय जोबोरै मोजां आरो आङो माब्लाबाबो सुइसाइड खालामनायनि बाथ्राखौ साननाय नङा। बेनो आंनि आइ आफानि मिजिं। 22 जानुवारि 2023 मायथाइ भारतनि ग्ल'रियास 74 रिपाब्लिक डे आरो सरस्वती फुजा। आंनि बैसोआ 50 बोसोर आबुं जाबाय। गोबां लोगोफोर, गोबां वेल विशार्स बिथांमोनहा आंनि फेसबुकआव आंनो बेस्ट विशेस हरदों, कंग्रेचुलेसन हरदों, आंनो बोर सारस्रि हरदों। बे 50 बोसोराव माब्लाबा आङो ओंखाम उखैनांदों, माब्लाबा आङो अरुणाचल प्रदेशआव थांनानै ट्रेक्टराव हा दिखांग्रा लेबार जादों, मेघालयआव थांनानै आङो खैला दानग्रा लेबार जादों दाननैनि थाखाय आरो लोगोसे हटेलाव काप प्लेट सुग्रा लेबार जादों। माब्लाबा आङो रागा जोंजादों, माब्लाबा आङो रायजादों, माब्लाबा आङो गाबनांदों। गोबां रोखोमनि जेंनाखौ आङो भुगिनांदों। नाथाय आं दिनै 50 बोसोर जाबाय। दिनै आङो गावखौनो बयनिख्रुइबो खाफाल गोनांसिन, बयनिख्रुइबो साबसिन, बयनिख्रुइबो मोजांसिन, बयनिख्रुइबो रंजा खुसिसिन सुबुं होननानै आङो गावखौनो साननानै लानो हायो। जेब्ला सासे फिसाया गावखौनो बयनिख्रुइबो साबसिन, बयनिख्रुइबो खाफाल गोनांसिन, बयनिख्रुइबो रंजा खुसिसिन होननानै साननानै लानो हागोन, बै फिसानि बिमा बिफाया जोबोरै रंजा खुसि जागोन, समाजा जोबोरै रंजा खुसि जागोन। आरो बेनो बिमा बिफानि आरो समाजनि मिजिं। मानसिया बैसो जागोन, बोराय जागोन, लोरबां जागोन, बेखौ रावबो हमथानो हाया। बेनिखायनो सम थानायावनो, बैसो थानायावनो मोजां खामानि माव, सम थानायावनो, बैसो थानायावनो बिजाब फराय। दिनैनि समानो साबसिन सम। मोजां बाथ्रा साननो थाखाय, मोजां खामानि मावनो थाखाय दिनैनि समानो साबसिन सम। गाबोना माब्ला फैगोन, समफोरा माब्ला फैगोन, इयुना माब्ला फैगोन, बेखौ जों बुंस'नो हाया। बेनिखायनो दिनैनो नोंनि खामानिखौ माव, दिनैनो रंजाखा, दिनैनो सोलों, दिनैनो थांनानै था।